जोहोलाव लाइमोनफोरनि आथिखालनि मुगायाव गिख्रंथाव मुगायाव जिउ खुंनायनि हाबाफारि फारसे आं बेखौसो रायज्लायनो थाखाय नोंथांमोनजों लोगोसे बेयाव गसंनाय जादों। बे सोरनि गाहाम बाथ्राखौ थाङिनि सिगां जोंनि सोंनायाव मोनसे हास्यपद फरायनानै लाबोगोन। निपुननि 119नि 9 जोहोलावफ्रा गावनि सलनखौ माबोरै फोसाबनो नोंनि बाथ्रा बादि साबधान जाब्लासो। जों बेबायदि मुगायाव खामिदों गोबाङानो मिथिगौ 21st सेन्चुरि होननानै जों मिथिगौ। नैबे 21st सेन्चुरि खामिनाय मुगायाव आथिखालनि जोंनि मुगा जोहोलाव लाइमोनफोरनि थाखाय ओरैबायदि गिख्रंथाव मोनसे मुगायाव जों खामिदों। जोंनि बोथोरफोर जोंनि दिनफोरखौ जों नागिरनो बिजिरनोब्ला जोंनि मेगनफोरखौ जोंनि मबाइलफोरखौ जोंनि टेलिभिजनफोरखौ जोंनि दंनायफोरखौ जोङो लानानै जेब्ला जों बे संसार फारसेयै जोंनि मेगनफोरखौ बेखेवनानै जों नायो बोथोरा जोंनि थाखाय गिनाय अनजायग्राफोर आं बेखौनो नोंथांमोनजों बुंनो गोसो जादों। दिनै बे दिनाव नोंथांमोना बे बोथोरखौ नायनानै माबोरै सानो आं बेखौ बुंनो थाङाखै, नाथाय आंनि स्टाडि खालामनाय आंनि नायबिजिरनाय आंनि साननायाव दिनै बे पृथिबिया जों न'खरनि आमोलाव खामिनायफोरबादि मोनसेबो गारजायै जासे दिनै बे पृथिबियाव खामिनाय व्यक्तिफोरनि जिबन खुंनायखौ जों मोनसे कमेन्ट्रिया बेबायदि न'खरनि आमोलाव जिउ खुंनाय व्यक्तिफोरनि थांनानै थानाय शारीरिक जिबनाव जानाय जाथायफोर बिथांमोननि हिस्ट्रिखौ बेबायदि थुलुंगानायजों बेबायदि बिथांमोना लिरदों जि न'खरनि समाव मानसिफ्रा गावजों गाव नायलायनो हायै, जातिजों जाति नायलायनो हायै, गावनि खाथियाव गावनि न'खराव गावनि दंनाय गावनि गासैबो बिसयफोरखौ नायज्लायनो हायै व्यक्ति बेबायदि जिबन खुंनायफोरखौ बे न'खरनि आमोलनि समाव मानसिफोरनि खुंनायखौ नुदोंमोन। आरो बै समाव मानसिफ्रा गाव गावखौ रैखाथि लाखिनो थाखाय बासायनानै लाखिनो थाखाय गावखौ गोथां महर संसाराव लाखिनो थाखाय बिसोरो गावसिनि दंनायफोरखौ गारनानै हाग्रामा बारिफोराव खारखोमानो गोनां जानाय बेबायदि जिबन खुंनाय बै समाव दङमोन। बेनिखायनो मिथुशिला जाय मिथुशिलानि मिनिंखौ बाइबेलाव जोङो बयनिख्रुइ गोबावसिन जोरनाय व्यक्तिखौ जों मोननो हायो हनोकनि फिसाज्ला मिथुशिला। आरो बे मिथुशिलाया 969 बोसोर पृथिबियाव जोरनाय समाव मानसिफोरनि जिबन खुंनायखौ मिथुशिलाया गासैबो समावनो बियो नुबोदों। आरो बे मिथुशिलाया बेबायदि नामनि मिनिङा इसोरा गासै संसारखौ फोजोबगोन होननाय बेबायदि बे मिथुशिलानि नामनि मिनिङा बेबायदि खादों। जेब्ला 600 बोसोर नहुआ 600 बोसोर जानाय लगे लगेनो मिथुशिलाया 969 बोसोर जानाय लगे लगे बे पृथिबियाव दैबानाया शुरु जादों। जेब्लासिम मिथुशिलाया बे पृथिबियाव हाग्रामा बारियाव खारखोमानानै जिउ खुंबाय थानाय समाव थैयागौमानि पृथिबियाव दैबानाया जायाखैमोन। जेब्ला मिथुशिलाया हाग्रामा बारियाव गावनि जिबनखौ लाखिनो गावखौ थामथिम गोथाङै महर लाखिनो थाखाय हाग्रामा बारियाव खारखोमानानै जिउ खुंनाय समाव जेब्ला बियो 969 इयार्सआ जाफुंगोन अब्ला बियो थैनानै थांदों। आरो बे थैनानै थांब्ला नहनि बोसोरा 600 बोसोर ग्रोब जादों। आरो बे नहनि बोसोरा 600 बोसोर जानाय लगे लगे पृथिबियाव अखा हानाया शुरु जादोंमोन। दा दिनै बे नहनि आमोलाव मानसिफ्रा माबायदि खामिदोंमोन होननानै बेखौनो नोंथांमोननि युथनि गेजेरजों दिनै रायज्लायनो गोसो जादों। नैबे जोहोलावफोरनि सल'खौ माबोरै थामथिम खालामगोन, नों माबोरै केयार खालामगोन, नों माबोरै जाफुंगोन, नों माबोरै थांनानै थागोन बेनि सोमोन्दै आं रायज्लायनो गोसो जादों। बे नहनि आमोलाव गोबां जिब जुनारफोरा थैदों। मानसिया मानसिजों नुज्लायनो हायाखै, जिब जुनारनि गेजेराव नुज्लायनो हायाखै, जिब जुनारना मानसिनि गेजेराव नुजाफैनो हायाखै। ओरैबायदि मानसिफ्रा बे नखरनि आमोलाव खामिदों। बिसोरो गोथां जुनारफोरखौ नुयोब्ला बिसोरखौ सिथारनानै जादों। जिखि जुनारानो जाया मानो बिथांमोना सिथारनानै जादों। मा आथिखालाव हाजार हाजार जुनारा थैयाखैमोन। जों नखर मोनफ्रोमबो ओंखाम खबरसे जानो थाखाय जों बेदर गोथां जुनार गैयाब्लाबो जों ओंखाम जानो हाया। सानफ्रोमबोनि नखराव मोनफ्रोमबोनि नखराव गुबुन गुबुन जातिफोरनि नखरफोरावब्लाबो दिनै
बेदर नङाब्लानो ओंखामखौबो 7 दिनाव जानो थाखाय गोब्राब जादों। न'नि अमलाव सेम मानसिफ्रा बेबायदि खामिदोंमोन सानफ्रोमबो जिब जुनार गोथां नङाब्ला थैनो गोनां जादों। बाइबेलाव गोबां जासुलाफोरनि बिसय बुंनाय आरो जों गोबां मानसिफोरा दिनै ख्रिस्टियान जानानै जों नाङा फाङा जिब जुनारफोरखौ सिथारना जानाया आं एसे ख्रिस्टियानब्लाबो आं माब्लाबा समाव गोबां गोब्राब जायो एक्सेप्ट खालामनो नाजावनो आं गोबां गोब्राब जायो। मानोना जिब जुनारखौबो इसोरा जोंनो होदोंब्लाबो जों बेखौ मोनसे केपासिटि खालामनानै बेखौ जोङो सुनानै जानो थाखाय इसोरा जोंनो होदों। नोंथांमोना मिथिना मिथिया जोङो दाखालि सेमिनाराव बुंदों जोंनि देहाफोरजोंबो जों इसोरखौ मान होनांगौ। माबोरै देहाफोरखौ जों मान होगोन? जोंनि जानाया जोंनि थाखाय लिमिट जानाय नङा। बेजोंबो जों इसोरखौ मान होनांगौ। डक्टर बिजु सारा बुंदों जोङो जानाय जोंनि देहाखौ लानानै जों इसोरखौ मान होनो नांगौ। देहाजोंबो जों हामबाय होनो नांगौ। नंगौ होननाय जागोन। बे गासैबो बिसयफ्रा बै न'खरनि समाव जादों। दिनैबो एखे जादों। दाउ माफाफोरखौ 2 गाहामजों जाजोबो बेबायदि अबस्था दिनै बे पृथ्वीयाव। आं दिनै इउथफोरनि गेजेरजों बेखौ बुंनो गोसो जादों। बे गिख्रंथाव 21st सेन्चुरि मुगायाव खामिनाय समाव नों सासे लाइमोन जानानै माबोरै जिउ खुंगोन? नोंनि आगानसे ओंखारलांनाय लगे लगे नोङो पृथ्वीयाव सौदुनाया नोंनि थामथिम नोंखौ नेनानै दङ। बै समाव जोङो जागायजेननायनि 4 पदआव नायोब्ला कायेनखौ इसोरा बुंदों ओ कायेन नोंनि बे दान लाबोनायफ्रा नों इसोरनि लेखायाव नाजावजाथाव लाबोयोमोनब्ला मा इसोरा नोंनि दान होनायखौ नाजावा खोमा? कायेन आरो हाबेला सानैबो मोनसे इसोरनिफ्राय खामानि मावनाय आशीर्बादखौ मोननानै इसोरनो प्रतिगिनि थाखाय बिथांमोना दानफोर लाबोदोंमोन। आरो बे दानफोर लाबोनायाव कायेना गावनि मोजांथार मोननाय फिथाइफोरखौ लाबोनानै इसोरनि थाखाय बे थामथिम बलिफोर खालामदों। आरो एखे समावनो हाबेलाबो गावनि फिसिनानै दोननाय मोजां मेन्दा फिसाफोरखौ लाबोनानै बेखौ सिथारनानै इसोरनि थाखाय थै फसल होनानै दानफोर लाबोदों। बे समाव इसोरा हाबेलनि दान होनायखौ हामजानानै बेखौ नाजावदों। बिनि दान होनायखौ सोरगो फारसे बिनि उखुन्दैया थांनायखाय बेखौ मोनामनानै हामजानाय मोननानै इसोरा हाबेलनि बोरखौ लाबोदों। आरो बे समाव कायेना बे गावनि मोजांथार फिथाइफोरखौ लाबोनानै जोंनो बाइबेलाव फोरोंदों बे मोजां फिथाइफोरखौ लाबोनानै दान होदोंमोनब्लाबो बिनि गोसोआव हामबाय होनाय सन्थुष्ट इसोरनि नोजोराव गैयामोन। बे गावनि हार्टेन गोरा गोसोखौ लानानै इसोरनो दानखौ लाबोनाय जादोंमोन। बेनिखायनो इसोरा बिनि दानखौ नाजावाखै। आरो बे नाजावैखाय बे मोखां सोमनानै इसोरनिथिङै रागा जोंदों आरो इसोरखौ दुसि खालामदों। नों आंनि दानफोर होनायखौ मानो नाजावाखै? आंनि फंबायनि दानफोर होनायखौनो मानो नाजावाखै? कायेना मोनसे कल्पना खालामदों। बेयो बेबायदि सुजुदों नोंथारगौनो फंबायनि दानखौ इसोरा नाजावनायखाय आं बेखौ सिथारगोन। इसोरा गासैबो परिकल्पना खालामनायखौ मिथिनानै बिनि सानखोमानायखौ मिथिनानै इसोरा कायेनखौ बुंदों कायेन नाय नोङो साबधान जायाब्ला दानो नोङो थैनो आरो पापआ नोंखौ हमनो थाखाय नोंनि आगानसे सिगाङाव बियो गसंनानै दङ। कायेनखौ हमनो थाखाय कायेनखौ बोख्लाबनो थाखाय कायेनखौ नस्थ खालामनो थाखाय कायेनखौ अभिषेक खालामनो थाखाय पापआव लानो थाखाय पापआ कायेननि दरखं मोखाङाव गसंनानै दङ। आरो बेखौ हमग्लाबनो थाखाय बेखौ जमनानै नेनानै दङ। इसोरा साबधान बानि होदों। इसोरा बुंदों कायेन नाय नोङो नोंनि गोसोखौ फिदिंफिनाब्ला नोंनि सानखोमानायखौ नों फिदिंफिनाब्ला नोंनि सानखोमानाय सिन्था धाराखौ नों गिदिंनानै फिरायफिनाब्ला नोंखौ पापआ हमनो थाखाय थांखिना दङ। आंनि अनजलाफोरनि बे 21st सेन्चुरियाव दरखङाव लामायाव बाजाराव फरायसालियाव कलेजाव एभ्रिवे जेरावबो पापआ नोंखौ हमनो थाखाय नोंनि दरखङाव बे गसंनाय। नों सासे जोहोलाव हिसाबै नों माबोरै गावनि सोलोंखौ फोसाबगोन?
नों सासे ख्रिस्टियान व्यक्ति न'खर दाग्रा हिसाबै नों गावनि सुलुंखौ माबोरै फोसाबगोन? डेभिडआ बेखौनो सोंदों, ओइ जोहोलाव, नोंनि केरेक्टार, नोंनि आखलखौ नों माबोरै फोसाबगोन दिनै बे पृथिबियाव? डेभिडआ बै समाव बेखौनो सोंदोंमोन। दिनै बे 21st सेन्चुरियाव बे नायनांगौ।